लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन नोंनि थार लोगोखौ नों बोरै सिनायनो सोरबायदि मानसिफ्रा नोंनि थार लोगो बेनि मोनसे गोगोम एग्जाम्पल नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनो नागिरदों सानै मानसिनि मोनसे रियेल स्ट'रि बुंनो नागिरदों आङो बे सानै मानसिया ओरैबायदि लोगोमोन माने बिसोरो उन्दै समनिफ्रायनो गुदि फरायसालियाव थांजेननायनिफ्रायनो बिसोरो कलेज लेभेलसिम फरायनाय लाइफ जेसेबां दं बिसोरनि गासै फरायनाय लाइफआव आरो इभेन बिथांमोना जब मोननायसिम उन्दै समनिफ्राय जब मोननायसिम ओरैबायदि क्लोज फ्रेन्ड्समोन नोंथाङा माने मिथिनानै सोमोनांगोन आरो मर इन्टारेस्टिं बाथ्राया जाबाय मा बिथांमोना एखे समावनो एग्जाम लिरनानै आरो इन्टारभिउ होनानै एखे समावनो एखे डिपार्टमेन्टआवनो जब मोनदोंमोन आरो बेबायदिनो एखे इउनिटआवनो बिथांमोना पस्टिं जादोंमोन जयनिंखौबो एखे इउनिटआवनो लादोंमोन एखे जायगा एखे इउनिट एखे डिपार्टमेन्ट एखे समावनो बिथांमोना साख्रि मोनदोंमोन आरो बिदिनो बिथांमोननि जिउआ सोलिलांदोंमोन ओरैबायदि क्लोज फ्रेन्ड सासेया गुबुन सासेनि अनगायै इनफर्म खालामाब्लासिनो जेबो खामानि मावलाया इच एन्ड एभ्रिथिं हेपि एन्ड सेड मोनफ्रोमबो मोमेन्टखौ बिथांमोना शेयार खालामलायोमोन आरो बेबायदिनो लाइफखौ बारहोदोंमोन सानसेखालि बिथांमोननि इउनिटआ मोनसे दावहायाव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन डिफेन्सआव जब मोनदों नालाय बिसोरो माखासे थिउरियाफोरजों गावलायनो गोनां जादोंमोन आरो बै लोगो सानैनि मुङा सासेना हेरी आरो सासेनिया बिल बिदिनो हरनि समाव बिराद गावलायनाय जाबाय थिउरियाफोरजों बिराद गावलायनाय जाबाय डिफेन्सनि मानसि बिथांमोननि फर्सआबो उग्रपन्थिखौ गावो उग्रपन्थिफ्राबो बिसोरखौ गावो बिदि बिराद गोब्राबै गावलायनाय जाबाय आरो थिग बेबायदि समावनो बिलआ थिउरियाफोरजों गावख्लाबजाबाय आरो बेयाव बबेथिंबा गोलैनानै थाहैबाय गावजानानै बिनिफ्राय बिलआ गाख्रबबाय गुबुन सासे लोगोनि मुङाथ' हेरी प्लिज हेल्प मी होननानै गाख्रबबाय थाबाय बियो मुथिबा खोमसि नालाय मुथिबा गोलैनानै गुलि हाबनानै गोलैनानै थाबाय बिनिफ्राय हेरीया थाब सिनि मोनबाय बेथ' बिलनिसो आवाज बिलनिसो राव माथो बिराद एक्साइटेड जाबाय बियो दुखुआव गोलैबाय आं बेखौ हेल्प खालामथारनांगोन आरो गाख्रबबाय थादों बबेथिंबा दं आरो गाख्रबबाय थादों बियो हेरी प्लिज हेल्प मी गाख्रबबाय थादों बिनिफ्राय बियो केप्टेननो सोंबाय जे केप्टेन साहाब आंनि लोगो बिलआ गोलैनानै थाबाय बबेथिंबा आं खनसे नायना फैनि हेल्प खालामनि बिखौ होनबाय केप्टेना बुंबाय न' थांनो हाया नोङो ओरैनोबा आंनिया मानसिफ्रा थैजोबनोसैलै साफा दुरबल जालांजोब्बाय सोरबा गाव जाबाय नों थांनाङा आरो आं नोंखौ खामाबावनो बायो आरो अलरेडि आंहा गोमाखाबाय मानसि नोङो थाङोबा आरो नोंखौबो खोमानो गोनां जागोन नों नेबारगौ नों थांनो नाङा आरो बिदिनो बांसिनसो आवाज खोनाबाय थाबाय हेरी प्लिज हेल्प मी होननानै ओमफ्राय बियो केप्टेन साहाबनियाव एमब्राय माने रिकुवेस्ट खालामथारबाय जे आं थांथारनि सार आं बिलखौ खनसे हेल्प खालामथारनि आं खनसे नुजाथारनि बिजों नङाब्ला जिउआव बिराद गिदिर दुखु थागोन बियो आंनि क्लोज फ्रेन्ड बियो उन्दै समनिफ्रायनो आं बिजों खेबसेबाबो नुजानि मा थासारियाव दं बियो आं खनसे नायथारनि ओमफ्राय केप्टेन साहाबा एमब्राय खावलायनायखाय बियो माने गोसो गैयाब्लाबो थांनो होबाय दे थांनाथाय माख्रोथाय हुसियार खिन्थु जाहाथे जेबो खैफोदाव गोलैया थांबाय बेनिफ्राय बियो थांनानै दसे थानानै फैफिनबाय बेनिफ्राय केप्टेना बुंबाय दा नुदोंना आं नोंखौ मा बुंदोंमोन थांनाङा होनदोंमोन ना बियो ओरैबाबो थांना थाखानाय नंलिया मोजाङै गुलिया हाबबाय बिनियाव आं नोंखौ बेनो थांजानो बादोंमोन आं नोंबो जुदि बेजों लोगोसे खैफोदाव गोलैनानै थैलांनाय मा जागौमोन बेनिफ्राय हेरीया बुंबाय नङा सार आं बेखौ गोथाङैनो लोगो मोनहैदों आरो बिनि लास्ट रावा मा मिथिबायना सार बियो आंखौ बुंदोंमोन आइ नो इउड काम आरो बे बुंदोंमोन आं मिथिगौ हेरी नोङो खनसेबाबो फैथारगोन आरो आंजों खेबसेबाबो नुजाथारगोन आं फैनायनि सिगाङाव बे जाबाय बिनि लास्ट भइसमोन आरो बियो आंजों जेबो रायलायनो हायाखै बियो थांनायसै बिदाय लालांनायसै आरो बेखिनि रावानो आंनि थाखाय जथेस्थ नङाब्ला बे बिलनि जिउमाया सोरगोआव सान्थि थाहैनो हानाय नङामोन आं थांनानै लास्ट बिनि सोदोबखौ आङो खोनाना फैनाया आंनि थाखाय बिराद गोजोननाय जादों सार दा बे जाबाय थार लोगोनि सिनायथि
थार लोगोआ नोंखौ बिपदनि समाव हेल्प खालामो खिन्थु थार नङै लोगोआ नोंखौ एनजयमेन्टनि समाव हेल्प खालामो डिफारेन्सआ बे आरो खेबसे बुंबावदों थार लोगोआ नोंखौ बिपदनि समाव हेल्प खालामो थार नङै लोगोआ नोंखौ एनजयमेन्टनि समाव हेल्प खालामो स' नोंथांमोना सिनिबाय जानांगौ थार लोगोआ माबायदि आरो थार नङै लोगोफ्रा माबायदि स' नोंथाङा अरायबो नोंथांनि थार नङै लोगोफोरनिफ्राय साबधान जानाया मोजां अरायबो सांग्रां जानाया मोजां आरो थार लोगोखौ नोंथाङा मालाबाबो फोथाय खेबस' खालामनाङा बै थार लोगोफ्रा नोंथांजों फोथाय खेबस' खालामजायोब्ला बिनि जिउआ बे बुहुमखौ नागारलांनायनि उनावबो बिथांनि जिउमाया सान्थि थानो हानाय नङा स' नोंथांमोना बुजिमोन जानांगौ इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेहाय दोनसै बाय बाय सि इउ नेक्स्ट